खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ NDFBनि NIA केस नांनानै थानाय गहपुर सनारिजान गामिनि गजेन कान्तिस्वर नार्जारिया जामिन मोननानै जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैबाय। मैया बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बारग' NDFB बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय उदां जानाय कान्तिस्वर नार्जारिखौ बरायहैदों। नैथि खौराङाव दङ सिमेन्ट सापरि बुराबकट गामिनि गहपुर बरपुखुरी गुदि फरायसालिनि फोरोंगिरि अरबिन्द स्वर्गियारि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामनि नाख्रेबजानायाव थांनाय मैयानि हराव रुंसारि जाबाय। थामथि खौराङाव दङ भारत भुटान फोनांजाब उदालगुरि 4 नं बनगुरुम गामियाव मैदेरनि उदखार। मैदेरनि गाग्लोबनायाव 50 बोसोर बैसोनि बतै राभा मुंनि सुबुङा जायगायावनो गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंखौ तेजपुर TMCHआव फाहामथाय होगासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ फैगौ 4 दिसेम्बर खालाराव माजुलिनि कमलाबारि खत्रानि बावथिनाखौ दिन्थिफुंफैनो थाखाय फिन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा गरेस्वराव जायगा नायगिदिंफैदों। गरेस्वरनि नोगोराव थानाय गरेस्वर जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव माजुलिनि कमलाबारि खत्रानि बावथिनाखौ दिन्थिफुंनो थाखाय जायगाखौ थि खालामफैबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा। बाथि खौराङाव दङ रौतानि 5 नं धनस्री गुदि फरायसालिनि सानखान्थि फोरोंगिरि पद्म आली शर्माया थाखो 5नि सानै फरायसाफोरखौ मोदोमनि इसिङारि बाहागोआव आखाइ होनायनि गोख्रों अजद। 60 बोसोर बैसोनि सानखान्थि फोरोंगिरि पद्म आली शर्माखौ गावनि मबाइल फनाव जुबिन गार्डनि भिडिअ दिन्थिनाय आरो गावनि फरायसाफोरनो आथोनारि सोमोन्दो गोनां सावगारि दिन्थिनायनि थाखाय केस थिसननाय जायो। जाथायनि उनाव गामिनि सुबुंफोरा गामियाव ज' जानानै फोरोंगिरिखौ नागिरनो फरायसालिसिम थाङो। गामिनि सुबुंफोरा फोरोंगिरिखौ सानजौफु समाव फरायसालियाव गैयैनि उनाव जायगानि क्लाब न'आव फोरोंगिरिखौ लिंहरदोंमोन। नाथाय जेब्ला बियो फैयासै अब्ला गामिनि सुबुंफोरा हराव सानखान्थि फोरोंगिरि पद्म आली शर्मानि न'आव थांदोंमोन। उनाव पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो। दायनिगिरि फोरोंगिरि पद्म आली शर्माया दासान्दि खारखोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों आरो दायनिगिरि पद्म आली शर्माखौ थाबैनो हमनो थाखाय जायगानि सुबुंफोरा दाबि खालामदों। द'थि खौराङाव दङ चिरां जिल्ला सिंनि सामथाइबारिनि हादरारि राजा लामायाव गंसे स्कुल बासनि जाब्रबथाय जानाय बासाव मर'नाइनि ख्रीष्ट सिबियारि सुबुंफोरा बङाइगाव डाय'सिसआव रेभ थमास पुल फिलिलनि रुफाथि फोरबो फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानो फैनायमोन होनना मिथिनो हादों। स्निथि खौराङाव दङ नखर मन्त्रि अमित शाहआ साननैनि थाखाय फैगौ 21 दिसेम्बराव आसामाव फैगोन। दाइनथि खौराङाव दङ गोग्गाथाव खौरां योगा साना वर्ल्ड काप बादायलायनायाव सनाजों लोगोसे 4 मेडेल देरहानो हानानै आसामनि गोग्गानाय लाबोनो हादों। आसाम पुलिसाव साख्रि मावनाय कार्बि आंलंनि जयश्री नाथआ। गुथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि सिडली थाना सिङाव गोग्लैनाय दत्तपुर गामियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जालाङो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला मोब्लिब सर्ट सार्किटनि जाउनाव अजय मुसाहारिनि न'आ खामनानै सेवहांगार जानायजों लोगोसे AS19T4581 नम्बरनि गंसे स्कुटि साइकेल आरो गोबां मुवा बेसादफोरा सिलिंखार जायो। 10थि खौराङाव दङ उदालगुरिनि बेरगावनि रजागड़आव सिख्ला गोमादों। 23 बोसोर बैसोनि सासे सिख्लाया गोमानायाव संखिनाय थासारि सोमजिदों। सिख्लाया थांनाय सप्ता मोनसे गोमानानै दं। सिख्लानि गोमानायाव ओनसोलाव मैखोम संखिनाय थासारि सोमजिदों। थांनाय 16 नभेम्बरनिफ्राय गोमानानै दं सिख्लाया। सिख्लाखौ गावनि न'निफ्रायनो गोमादों होननानै फोरमायदों नखरा आरो डिमाकुसि थानायावबो गसर होदों होनना मिथिहोयो। नाथाय डिमाकुसि पुलिसआ दासिमबो सिख्लानि जेबो सुलाद होनो हायाखै। बेनिखायनो सोरबाफोर सिख्लानि सुलाद मोनोब्ला 600016711097 आरो गुबुन मोनसेबाव 9365164082 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों नखरा। 11थि खौराङाव दङ 23 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बर 2025 सिम दिखियाजुलिनि श्री श्री गुप्तेश्वर मन्दिराव अतिरुद्र महायज्ञनि 7 साननि गिदिर हाबाफारि खुंफुंनाय जागोन। श्री श्री गुप्तेश्वर मन्दिर जौगाखां कमिटिया अतिरुद्र महायज्ञ हाबाफारियाव गासै हारि धोरोम आरो गासै हारिनि रावफोरनि सुबुंफोरखौ नुजाथिफैनो आरो हेफाजाब होनो गुरैयै खावलायहरो। गेदेमा साधु श्रीमन्त शंकरदेवनि जोनोमनि फोरमायथिजों खाथि सोमोन्दो थानाय दिखियाजुलियाव थानाय
श्री श्री गुप्तेश्वर मन्दिराव 23निफ्राय 30 नभेम्बरसिम मोनसे गिदिर आरो गाब गोनां 7 साननि अतिरुद्र महायज्ञ हाबाफारि खुंनाय जागोन। थांनाय बोसोराव बे अतिरुद्र महायज्ञखौ गुवाहाटीनि आमिनगावआव खुंनाय जादोंमोन। बे बोसोराव 23 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम शिबसागर जिल्लानि थागिबि श्री श्री गुप्तेश्वर मन्दिराव 7 साननि समायना रमायना हाबाफारि महरै गेदेर अतिरुद्र महायज्ञ खुंनाय जागोन। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लाफैगोन। 12थि खौराङाव दङ। 9 नं बनरगाव बिटिसि बियाबाव TCLCC मासिगिरि आरो BCDCनि चेयारमेनफोरखौ फोसावबाय। बनरगावआव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोदानै सायख'जानाय चेयारमेनफोरनो एपइन्टमेन्ट राननानै होयो। 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारिया बे हाबाफारियावनो बाहागो लायो। दतमा ब्लकनि एसिस्टेन्ट BDO शरद ब्रह्मजों लोगोसे गोदानै बिबान रुजुननाय बनरगाव बिटिसि बियाबनि TCLCCनि चेयारमेन दत्त ब्रह्म आरो सा 12 गोदान चेयारमेन लोगोसे ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा मख'जाथावदि 9 नं बनरगाव बिटिसि बियाबाव मोन 12 BCDCनि गेजेराव सा 6 मासियाव आइजोफोरा चेयारमेन एपइन्टमेन्ट मोननो हायो। खौरांगिरिनि सिगाङाव 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारिया साफ्रोमबो गोदानै सायख'जानाय चेयारमेन मेम्बारफोरखौ समान मोनथाय आरो सरकारि बिथांखिफोरखौ समानै राननानै होनो खावलायो। गोदानै सायख'जानाय 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि मोन 12 BCDCनि चेयारमेनफोरा फारियै 1 नंआव दङ मागुरमारि BCDC नाजमिरा पारभिन जर्दार, 2 नंआव दङ दाउलाबारि BCDC मिस गीता पानिका, 3 नंआव दङ बनरगाव BCDC दुनु बसुमतारि, 4 नंआव दङ अन्थाइबिल BCDC प्रणबती ब्रह्म, 5 नंआव दङ बंसिगाव BCDC मुस्रिमा सुमित्रा ब्रह्म, 6 नंआव दङ आफ्लागाव BCDC जयमल नार्जारि, 7 नंआव दङ फातगाव BCDC जया मोसाहारि, 8 नंआव दङ सिजौगुरि BCDC देरहासाद ब्रह्म, 9 नंआव दङ सुकानजरा BCDC रिना नार्जारि, 10 नंआव दङ जाहारबारि BCDC निउजेन बसुमतारि, 11 नंआव दङ दाउलिगुरि BCDC सोमदोन ब्रह्म, 12 नंआव दङ मालिगाव BCDC दानेराम बसुमतारि। MCLA जुबिराज बसुमतारिया साफ्रोमबो गोदानै सायख'जानाय चेयारमेनफोरनो हामलायथि बावदों। 13थि खौराङाव दङ। दिखियाजुलियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय कन्ट्रल खालामनो हायैयाव टाटा मेजिक गारिया नेशनेल हाइवे 15 नि सेराव मोब्लिबनि खुन्थियाजों सौग्रावो। गारि सालायगिरिया थैनायनिफ्राय एसेयावनो बारग'नो हायो होनना मिथिनो मोन्दों। हाजो गलक बाजारनिफ्राय फ्लाइउड लानानै थांनाय गंसे टाटा मेजिक गारि AS01 SC 3348 आ दिखियाजुलि टाउननि गेजेराव गंसे थम गारिनिफ्राय एरायनो नाजानायाव कन्ट्रल खोमायो आरो मोब्लिबनि खुन्थियाजों सौग्रावनानै गारि सालायगिरि 24 बोसोर बैसोनि मुस्ताफा आलीया गोब्राबै जोखोम जायो। गोब्राबै जोखोम जानाय गारि सालायगिरिखौ दिखियाजुलिनि शहीद मनबरनाथ कमिउनिटि हस्पिटालाव थिसननाय जादों।